फरायसा आरो गार्जेन आइ आफामोना जोबोर गोब्राब नाजानाय थानांगोन मानोना गेदेमा सुबुंफोरा बुंलांदों जे as living folks cannot catch the dark माने उन्दुनाय सियाला माब्लाबाबो मा होनो हांसो दाउखौ हमनो हाया गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालियाव 12 फरायसाफोर उथ्रिसार जानो हानायफोरखौ मानबान्था होनानै बरायदों। चिरां जिल्ला 31 नं राजा लामानि 21 किल'मिटारसो साहा जानथायाव थानाय उत्तर दाखोनगाव गामिनि गुरुदेव बर्डिं स्कुलाव थानाय बावैसो सिगां 2022 मायथाइनि एसएसएलसी आनजादाव उथ्रिसार जानो हानाय गासै 12 फरायसाफोरखौ मानबान्था होनानै गांसे डिक्सनारि बिजाब होनानै गाजा गोमजायै आर'नाइ गानहोना दुंबुरुदै बरायदों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालिनि आफादगिरि सुरेश बरगयारी, बे फरायसालिनिनो गोरायुं श्री सन्जीब बसुमतारी आरो 12 उथ्रिसार जानो हानाय सिमा बिफानजों लोगोसे फरायसाफोरा। फैसालि बरगयारिया गासै 515 मोननानै 85.83% जौखोन्दोआव उथ्रिसार जानो हानायाव फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ आरो ओनसोलनि थागिबिफोरखौ गोजोनहोनो हानायाव फैसालि बरगयारिनि बिनानाव 5 थाखोआव फरायबाय थानाय फरायसाखौ बेसेन लायाजासे फोरोंलांनांसिगोन होननानै एसएमसि लेङाइ नेहाथारि देरस्रां ब्रह्मआ फोरमायदों। आरो ओरैहाय फैसालि बरगयारिया उननि फैबाय थानाय समाव जाया एसएसएलसी आनजाद होगोन बिसोरो आसामनि गिबि मासियाव उथ्रिसारनो हागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। बेजों लोगोसे फैसालि बरगयारिनि बिफाया गोबां जेंनाजों फोरोंबोनो हानानै साफ्रोमबो फिसाफ्रा मोजां बिथाइ लानो हानायाव गोजोननाय मोननायखौ फोरमायदों आरो दानि जुगाव जुजिलायनाय जुग बेनिखायनो फरायबाय थानाय फरायसाफोरखौ मोजां फरायनानै उथ्रिसार जानो हायो होननानैबो बुङो। दा जोङो दिनै फेलिसिटेसन प्रग्रामाव जोंनि फरायसालिनिफ्राय पास आउट जानानै थांनाय छात्रफोरखौ जोङो लेंहरजोबदों। बेजों लोगोसे जोङो गार्जेनफोरखौबो लेंहरदों। दा जोङो मान बिलाइ बिथांमोननो जोङो गथायबाय। बेजों लोगोसे जोङो मोनसे डिक्सनारि गथायफादों। बेजोंनो लोगोसे जोङो जथखिंसिब्लाबो अनसुंथाइ हिसाबै जोङो डिस्टिंसन मोननो हानाय फैसालि बरगयारिनो जोङो 5,000 जोङो फरायसालिनिफ्राय होनाय जाबाय आरो 2 थाबावनाय स्टार मार्क मोननाय फरायसाफोरनो जोङो 2,500 अर्थात 2,500 जोङो अनसुंथाइ हिसाबै होनाय जाबाय। ओरैनो दा जोंनि फरायसालिया सरासनस्रायै नायोब्ला माने मोनसे नेशनेल हाइवेनिफ्राय गोजान अर्थात सामथाइबारिनिफ्राय 127 सि नेशनेल हाइवेनिफ्राय जोंहा गोजान जायो। दा बेवहाय जोंहा माखासे खाबुआ खमा बेनो जे जोंहा हान्थिमेला प्रब्लेम जायो। दा थेवब्लाबो जोंनि फरायसालियाव जोङो थोजासेद्राय जोङो एनरलमेन्ट मोननो हायाब्लाबो जेखिनिखौ मोनदों जोङो मोजाङै बिसोरखौ इयुनाव जाहाथे बिसोरो भबिष्यतआव मोजां आखुथाय सिबिथाय सोलोंथाइ लानानै आवगायलांनो हायो बेखौ नोजोर होनानै जोङो बे फरायसालियाव जोङो फोरोंगासिनो दङ। दा आरो मोनसे जोङो बुंबावनो सानदों जे जोंनि फरायसालिया 2015 मायथाइनिफ्राय मेट्रिक आनजाद होजेनदोंमोन। दा 2015, 16, 17, 18, 19 खौ जोङो दैमालु गोजौ फरायसालिनिफ्राय होनाय जादोंमोन आरो 2020 मायथाइनिफ्राय जोङो सेल्फ रेजिस्ट्रेसन मोननानै जोंनि गुरुदेव ब्रह्म बर्डिं स्कुलनि नामावनो जोङो मेट्रिक आनजाद होनो हादों। दा बैफोर रेकर्डखौ नायबोयोब्लाबो जोङो 2020आवबो जोंनाव 3rd डिभिजन होनाय गैयामोन, 2nd डिभिजन, 1st डिभिजनमोन। 21आवथ' जोंहा कर'नाजोंनो जेन'बा अल इन अल थांबाय आरो नैबे रिसेन्टलि दानियाव जोङो जोबोद गोग्गानाय मोनदों आरो। दा बिनि उनाव जोंहा दङ आंजोंनो नै लोगोआव गाहाय फोरोंगिरि आरो बे फैसालि बरगयारिनि आफा आइ दङ। दा नोंथांमोनखौबो फंनैसो बिसोरजों एसे मोगा-मोगि लानो थाखाय आङो गुरैखौ औ आङो दहाय मिटिङाव मेलाव मोनसे घोषणा खालामदों जे बे बाबाया जोङो लोगो मोनलायनाया दानि नंला, बे बाबाया सिमला बागाननि। बे बाबाया 6 जन फिसा हिन्जाव दङ। दा 6 जन फिसा हिन्जावखौबो बे बाबाया बे फरायसालियावनो इस्टाब्लिसमेन्ट खालामदों। माने सोरबाया फुल फरायनानै पास आउट जानानै थांबाय, सोरबाया बेटार चान्स लाइक नवोदयाव बिनि फिसाजोआ सासे चान्स मोननानै बेबो जोंनि फरायसालिनिफ्राय थांदों आरो नैबे बिनानावा देग्लाय मेट्रिक होबाय आरो बे बिनानावनि दुइसिन दङ जोंहा क्लास 5 थाखोआव फरायगासिनो दं। दा ओंखायनो जोङो दाख्लैहाय रिजाल्ट मोननायनि सिगांबो जोङो सावरायदोंमोन आरो रिजाल्ट मोनखांनायनि उनावबो जोङो कमिटियाव डिसिसन लादों जे बे बाबाया सासे साख्रियाल मानसि नङा, एकदम आबादारि माने ससियेल वार्कार, गोरिब गुन्द्रा होनलायब्लाबो जों बुंद्रायनो जानाय नङा। दा बे बाबाया जाहैबाय जोंखौ मरेलि फिजिकेलि जोंखौ सापर्ट होबोबाय थानायखाय जोङो बे बाबानि फिसाजो जिखिनि जोंनि फरायसालियाव दङ बेखौ जोङो फ्रि एडुकेसन
जोंनि फरायसालियाव जेसे दिन थागोन एसे दिन जों बिनि टिउसन फिस एडमिसन फिस गासिबो जोङो फ्रि होनाय जाबाय। बेनि थाखाय डिक्टेसन मोननो थाखाय नाजायाखैमोन। आं सानदोंमोन आं टपआव गाखोनो नाजाखादोंमोन आरो नाथाय आं हायाखिसै। बे आंनि गोसोआवनो दुखु महरै थाबाय। दा आं खमैब्लाबो 15 घन्टायानो फरायखादोंमोन दा आंनि आन्दाजाव आरो बियो। होमबाबो दा डिक्टेसन मोननो हाबाय बेनो आंनि एसे गोजोननाय। ओरैनो बेसेबां सम गारनांदों फरायनायाव? माबायदि फरायोमोन? फरायनायावलाय गोसो होथारनानै बिदिनो फरायनाया 15 घन्टायानो जायो खोमा। औ बिसोरखौ आं आसामनि टपआव गाखोगोन आं बेखौ मिजिंथियो आरो मोजां उथ्रिसारनानै बेखौ आं सानो। खस्थ' खालामगोन बेखौ आं सानो आरो। जाबाय। ओरैनो दिनैनि नोंथांमोननि बे मिडियाखौ दिनैनि बे गुरुदेब ब्रह्म बर्डिं स्कुल जि 2022 मायथाइनि मेट्रिक आनजाद होनाय फरायसाफोरखौ जि बरायनायजों लोगोसे बिदाय होनाय फोरबो बेवहाय आंनो गिबियावनो मिडिया नोंथांमोनखौबो आङो बरायबाय, खुलुमनाय थाबाय आरो नायगिरि बिथांमोनखौबो आं बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों गिबि आङो खुलुमहरनाय थाग्रोबाय। दा आं बेखौल' बुंनो नागिरदों जोङो जिहेतु इन्टारनेट मुगानि सासे सोद्रोमा जानाय हिसाबै जोङो सोलोंथाइ गैयाबा जोङो थांनानै थानाया जोंनि थाखाय जोङो खोमसिखौनो बुंजायो। बेनिखायनो आं बेखौनो सानदों जे सासे गार्जेन हिसाबै आङो गामियाव थानानैबाबो आंनि जेतुके गथ'फ्रा 6 हिनजावसा गथ' अब्लाबो आङो सोलोंथाइनि खेथ्रआव बा मानसिनि खेथ्रआव हिनजाव हौवानि फाराग लायाबालानो आंनि गथ'फोरखौ आङो सोलोंथाइखौ लानांगौ बे गोसोखौ लानानै आङो गथ'फोरखौ आङो फोरमायबाय थाबोदों। आरो बिनिनो देरसिन जाय दहाय जोंहा बे कमिटिनिनो नेहाथारि बिथाङा बुंखाबाय गासिबो आंनि गथ'फ्रा बे फरायसालिनिफ्रायनो फरायनानै थांजोबदों आरो जायनि फलाव आं बे कमिटिखौबो आं धन्यबाद होनांगोन। मानो होनोबा बिथांमोना आंनि बेनि बेसेनखौ आंनि दुइसिनथार गथ'खौ फ्रि जेसेबां बोसोर फरायो बेखौ होनायनि थाखाय आङो आनान गसाइनाव बे स्कुलनि इयुना गोजों जालांथों आरो बे स्कुलनि कमिटिनि आरो फोरोंगिरिफोरखौबो आङो गोरबोनिफ्राय आङो खुब धन्यबाद होयो। बेखौ बाथ्राजों बुंनानै फोजोबनो हाया। दा बेल' आंना देरसिन गथ'आ BA पास जानानै एसे देहा नोरजिया जानायनि उनाव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बड' डिपार्टमेन्टआव नाम्बार 1आव मोनलायलायदोंमोन बियो। नाथाय 6 माससो क्लास लानायनि उनाव देहा एसे नोरजिया जानायनि थाखाय बे हायाखिसै। आरो बिनि नैथिया कटन इउनिभारसिटियाव MA देग्लाय लास्ट सेमिस्टाराव दङ। कटन इउनिभारसिटियाव MA बर' लानानै बे दा सेप्तेम्बराव जोबगोन रिजाल्टआ बेनिया मोनगोन। आं सानदों मोजां खालामगोन बियो। आरो बिनि उनावनो जोंहा आरो जि सासे हिनजावसा गथ' दङ बियो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव डिग्रियाव 2nd सेमिस्टार फरायगासिनो दङ। बिनिनो नैबे दानि जाय मेट्रिकआव आनजाद होनानै पास जानाय बियो बिनानाव। आरो बिनि नैथिया बिनि आनजाया नवोदयाव दा क्लास 9आव दङ। बिनिनो जोबथानाय जि हिनजावसा गथ' आंहा फिसाजो बियो दा क्लास 5आव बे फरायसालियावनो फरायगासिनो दं। नंखायनो आं मुलुगखौ सानदों गार्जेन हिसाबै जोङो फरायनायनि खेथ्रफ्राव हिनजाव हौवाखौ जों डिफारेन्स लाबोनो नाङा। गासिबखौबो जोङो बिमा बिफा हिसाबै मोजां समान नोजोरजों जों नायनो रोंनांगौ बेखौ आं सानदों आरो।